खालामनोब्रा माथो आधा घन्टासो मोनबाय दसे पाबजिखौनो गेलेनोसैलां थैलायबायलै सानफ्रोमबो गेलेया सानफ्रोमबो थैबाय थायो आङो मा हायाब्रा बायलै बिदिबा एबार र' फ्रि फायारखौ गेलेनायनि बियावबो थैलायबाय मा जाबावनो जालालै आंजों जेरावबो बायलै बिदिबा र' आसारखौ खनसे फन खालामनि माथो आनलिमिटसो हेलौ अ हेलौ लिमिट मालाय आनलिमिट मा खालामदोंब्रा ओइ गोजांनायखाय बाब्रावगासिनो दङ र' आच्छा थिग दं दे थिग दं नोङो माथो खालामदों अ गरम मोननायखाय दै गुसुआ एसे गोजोंगासिनो दं र' अ आच्छा थिग दं मा खालामनो थांखो मा खालामनोब्रा बेरायनोसै थ' मा खालामनो थांब्रा लकडाउननि न'आव थाबाय बानाय मोनथारबाय माथो ओद नाङालै आं थाङा दानो पुलिसफोरजों बिगुर बुजागोन मिथियाखैबा मानो बुजानांगौब्रा नुवाखै नामा नोङो ससियेल मिडियायाव लामा दखानाव बेरायहैयाब्रा बे दुब्लिफोराव दुब्लि दै सिङाव बेरायनोसै एसे फ्रेस बार लायनोसै न'आव थाना बोरै मोनथारबाय माथो अ बुजिबाय दे लाफैदो होमबा दसे गरम खालामनानै दा थांगोन दे लाखिथ' दे फैसान्दे दसे मबाइल नायथ'नोसैलां दाथ' उन्दुनोसो ओंखारबायलै दसे उन्दुनोसै लिरबाय बोथोरा मेगना फांसना बरिया जादोंमोन ने आनलिमिट बरा जादोंमोन मालाबा थांबावनांगोन दे लिमिट मोजां नांथारदों बरानि दसमन गेलेनो नांदोंमोन थांबावगोन ना मालाबा दे थांगोन गासै मा नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थानो आङो माथो बाथ्रा दहाय फांसनाव सासे बरिया साफा सिख्ला नुगैदों आङो प्रप'ज नामा जालायदोंमोन आसोल आंनो खोन्थालायाखै आरो नोंनोलाय मानो खोन्थाब्रा दा नोंगौबा सिनासो लागौमोन नोङो ओइ आं सेग्रा मानसि बेनो ओइ बेनो मा बुस्थु बै सिख्लाया सोर जाखो बेलाय हारसिंनो गाबाय थाखाबाय हराव मिथियालै सोर जागोनबा सोरबा सेंग्रासो ब्रेकआप जादों खोमालै बियो प्रप'ज होगोन नामाब्रा हरनि सिख्लाफोरखौ बिसेस खालामजायालै खुलाय खाथु नायनोसै Masa kau bilang baik? Biar nih limur nih kamu betah kemana? Masuk aja. माबालै लिमिट बिराद खाटारनाकसिन मोनदों आङो दिनै बिराद गिदों आङो मा खाटारनाकसिन मोनलै माबालै गथ सिख्ला होसोदों जों सानैखौ गथ सिख्लाया आंबो दङ औ नोंबो दंमोन बिराद गिबाय आङो आयु देलाय खोन्थालायसै माखो माबायदि खोन्थानांगौ गियाथ' गिया जागोन दे बिथ'नाथार माथो औ बिथ'नायानो बेखायनो गिदों आङो
दे बारा रायलायबाय थाबा थु बेरायनो थांसै Tuh, beresin.